गिबियाव बयखौबो बिएन बड' निउस चेनेलाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। फान्थावस्रि मुंजों सिनायजानाय थरायना निजोरा हाज'वारि बिथांनि बैसागु एलबामनि शुटिंआ सोलिगासिनो दङ। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय निजोरा हाज'वारि बिथाङा फैबाय थानाय बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे 4 एप्रिल एबा बैसागुनि सिगां बिथांनि गोदान एलबामखौ जेडि प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव नुनो मोनगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनानै होयो। इन्टारनेशनेल बक्सार जमुना बर'नो जिएस इलेक्ट्रिक साइकेल कम्पानिनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै थिसनथाइ होबाय। जिएस ग्रुपनि बिगोमाया मैया बक्सार जमुना बर'नो गंसे इलेक्ट्रिक साइकेल दान होयो। मुलुगनां थाखोआव बक्सार गेलेनाय मुंदांखा जानो हानाय बक्सार जमुना बर'आ मैया जिएस इलेक्ट्रिक साइकेल कम्पानिनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै थिसनथाइ मोनना गावखौनो जोबोद गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बे साइकेलाव मोन 7 गियार दं, लोगोसे 60 किल'मिटार सालायनो हानायनि खाबु दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि गसाइगावआव गोबां बिबांनि बयलार दाउ फबदों। आसामाव गुबुन रायजोनिफ्राय दाउ बयलार लाबोनायखौ रायजो सरकारा बन्द' खालामनानै होदों। नाथाय बन्द' फोसावसेयावबो माखासे दुथां सुबुंफोरा सिखाव लामाजों आयेन बेरेखायै दाउफोरखौ हरनि समाव खाबु लानानै सिखावै गारिजों लाबोगासिनो दङ। बेबायदिनो थांनाय हराव सिखावै बलेर' पिकआपजों दाउ बयलार लाबोबाय थानाय समावनो सिमलताबु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों बयलार दाउजों बुंफबनाय गं 10 गारिखौ हमनो हादोंमोन। बे हमनो हानाय बयलार दाउफोरखौ सरकारनि बिथोन बायदियै गासैबो अफिसारफोरनि नुजाथिनायाव गसाइगावनि सैत्यपुराव गोबां बिबांनि बयलार दाउफोरखौ फबनाय जायो। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर बिथाङा बादारि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों थाबैनो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय लानानै फैगासिनो सिखोना जाहाराव सुबुंनि आगान मुंनि ड्रामाटिक मिउजिक भिडिअ'। बे मिउजिक भिडिअ'आव फावखुंगुर महरै फाव खालामगोन सिद्धार्थ बर', फैला जेब बरगयारी, रिंखां बरगयारी। बिथांमोनहा फावखुंग्रि महरै फाव खालामगोन सानसुमै मोसाहारि बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।